खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो स्वrji The Creativity चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बर'नि अखोराङाव मोनसे जोबोद दुखुनि खौरां। मोनसे समनि आसामनि सासे गोख्रों सोलोंथाइ मन्थ्रि थानेश्वर बर'आ बे बुहुमाव आरो गैलिया। जों बयबो थानेश्वर बर' बिथांनि खौरांखौ सम सम मिथिबोबाय थादों। मोनसे समाव थानेश्वर बर' बिथाङा बर' हारिजों लोगोसे गासै आसामनिनो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि लानानै बिथाङा सोलोंथाइ बिथिङाव गोबांथार जौगाखां हाबाफारिफोर मावबोदोंमोन। थिग बेबायदिनो थानेश्वर बर' बिथाङा मैया दाखालिसो आरोबाव गोब्राबसिन देहाया जानायलाय जायनि थाखाय मैया फुंबिलि समाव गुवाहाटी मेडिकेल कलेजसिम देहा फाहामथायखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय लांबाय थानाय जादोंमोन। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला लामायावनो बिथां आसामनि बारग' मन्थ्रि अदेबानि सोलोंथाइ मन्थ्रि थानेश्वर बर' बिथाङा अबथिरायै जिउ गारो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया बेबायदिनो बिथांनि जिउ गैयै देहाखौ बिदाय होनाय बुब्लियाव बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे राज्यो सभानि एमपि रोनगोरा नार्जारी आरो आसामनि मन्थ्रि इउजि ब्रह्मजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोराबो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनानै बिथांखौ जोबथा बारनि थाखाय बिदाय होनाय जायो होननाबो मिथिनो मोननाय जादों। गोदान मुगानि सिखाव हमनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजों एबा समाजारि बिजोंनि गेजेरजों मिथिबोबाय थानाय जादों दि सम सम आथिखालनि सिखावफोरा थारैनो गोदान मुगानि गिदिर गिदिर अदेबानि बेसेन गोसा गारिफोरजोंसो सिखावखौ खावनाय जासै। थिग बेबायदिनो समाजारि बिजोङाव मिथिबोबाय थानाय बायदिनो मैया अदेबानि दाखालि थांनाय बृहस्पतिबारखालिबो बे मोनसे जाथायानो जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला धुबुरी जिल्लानि सिङावनो थानाय फलिमारि ओनसोलाव मोनसे पुलिसआ गोख्रों सिग्रोमथायनि गेजेरजों बे जाथायखौ सोराङाव लाबोनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गंसे बेलाथि गारि अदेबानि बेसेन गोसा गारिजों लोगोसे गोबांथार सिखावफोरखौ हमनो मोननाय जायो। जेराव मोनसे बेलाथि गारिजों माबा मोसौफोरखौ खावनानै लांबाय थादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। जायखौ सोर सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै पुलिस बिबानगिरिफोरा सिग्रोमहैनानै माबा मोसौखौ गंसे बेसेन गोसा गारि अदेबानि बेलाथि गारिनिफ्राय बे माबा मोसौखौ बोखांनो हायो होननाबो मिथिनो मोननाय जादों। माजबाद दख'रा हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव धोनस्रीनि दैमानिफ्राय आयेन बेरेखायै बाला दिखोनानै लाबोबाय थानाय गंनै डाम्पारखौ जब्द खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि आयेन बेरेखायै खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो गोबाव समनिफ्रायनो मिथिबोनाय थानाय बायदिब्ला अरांनि साखाथियाव थानाय गार'बस्तिनि धनस्री दैमानिफ्राय आयेन बेरेखायै बेबायदिनो बाला अन्थाइ दैखांनानै जेब्लाबो लांबाय थायो। जायखौ मिथिनानै अदेबानि हाग्रा बिफाननि बिथोन बायदियैनो मैया हाग्रा बिफाननि माखासे मावथिफोरा थारैनो गंनै डाम्पारखौ आबुङै आयेन बेरेखा बालाजों बुंफबनाय डाम्पारखौ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे गंनै डाम्पारखौ दायो माजबाद दख'रा हाग्रा बिफाननि मावख'आव लाखिनानै दोननाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जनाय पुलिसनि मोनसे गोख्रों जाफुंसारनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला माखासे कुकार बायनायनि दायाव गोबांथार सोद्रोमाफोरखौ एबा दायनिगिरिफोरखौ हमनो मोननाय जादों। जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों आथिखालाव मोनथिगासिनो दङ। सिखावफोरा बारानिफ्राय बारा जानो हमबाय अदेबानि गुबुन गुबुन गोदान गोदान आदबजों आथिखालनि सिखावफोरा बेबायदिनो सिखाव खावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदि एखे जाथायानो मैयाबो जाबावनायखौ मिथिनो मोनदों। जेराव जनायनि माखासे ओनसोलाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखावनिफ्राय माखासे मानि सुबुंफोरा कुकार बायनानै लादोंमोन। जाय कुकारखौ बिथांमोना खम दामनि अदेबानि खम बेसेनावनो बायनानै लादोंमोन। बेखौ जनाय पुलिसआ मिथिनो मोननानै गोख्रों सिग्रोमनायनि जोहै
बेफोर दायनिगिरि अदेबानि कुकार बायगिरि गासैखौबो हमनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव कुकार बायग्रा बिथांमोनहा गुबैयै सानै आइजोजों लोगोसे सा 7 सोद्रोमाफोरखौ पुलिसआ हमनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासैबो दायनिगिरि अदेबानि कुकार बायगिरि बिथांमोनखौ दायो जनाय पुलिसआ हमनानै लांबाय होननानैबो मिथिनो मोनबावदों। लोगोसेनो बिथांमोनखौ सिखावनि मुवा बेसादफोरखौ बायनायनि दायाव बिथांमोनखौ मोनसे केसबो थिसननाय जाबाय होननानैबो मिथिनो मोनबावदों। जोङो बेबादि जेखिनि समस्या बा प्रब्लेम जों बेखौ बे 26 बोसोराव फेस खालामफेराखैमोन। बे बोसोराव जोङो माने बे प्रब्लेमखौ जोङो फेस खालामनांगौ जादों। थारमाने जे साहा आबाद मावोब्ला अखा बा दैनि गोनांथिया नांथारगौ आरो साननि दुंनायाबो नांगौ। खिन्थु बे बोसोराव जों नुदों जे माने अखानि बिबाङा गोबां खम जानाय हिसाबै जोङो थांनाय बोसोरफोराव जेनोखि प्रडाक्सन बे समाव मोनोमोन जोङो हिसाब खालामनानै नायबाय जे जोंनि प्रडाक्शना अन्त'ते 70% अन्त'त बे जोंनि बागाननि माबाया 70% खम बिबाङाव जों मोनगासिनो दङ। आरो जोङो बेवहाय गोबां जेन'बा 80सा बादि हिनजाव मानसिफोरखौ जोङो खामानि मावग्रा हिसाबै बिथांमोनखौ एंगेज खालामो। दैलि बिथांमोना फैयो। खिन्थु जोङो बे अखा हायैनि थाखाय बा दै मोनैनि थाखाय बिलाइया गैयैयाव जोङो बिथांमोनखौ एंगेज खालामनो हायाखै आरो बिथांमोनहाबो सोलिनायाव माने रांनि फारसे माबानि फारसे बिदि दिगदार बा समस्याखौ जानायखौ जों मोनदांनो हादों। दै जगायनायनि थाखाय जोङो टि गार्डेन हिसाबैहाय बा बागान खालामग्राफोरनि थाखाय मोनसे आलादा स्किमखौ जोङो मोनाखै। खिन्थु जोंनो मिथिनायावहाय 2022 आसाम गभर्नमेन्टनि गेजेरजों बे इरिगेसन डिपार्टमेन्टआ जे साफ्रोमबो साहा गायग्रा बिथांमोननो माने दै सारनायनि बेब'स्था खालामगोन होननानै सलारनि बेब'स्था बा सलार पाम्पनि बेब'स्था खालामना होगोन होननानैहाय गोबां साहा गायग्राफोरनि गेजेरावनो माने सार्भे खालामना लांदोंमोन, डाटा लांदोंमोन। खिन्थु बे डाटाया दा मा अबस्थायाव दं बेखौहाय जोङो दाबो मिथिनो मोनाखै। जुदि बे दै होनाय बेब'स्थाया जुदि थायोब्ला बा बेखौ खालामना होयोबा सरकारा निस्सय जोङो बेबादि जेनाखि बोथोरनि बा वेदारनि जे बे इरेगुलार समावहाय जोङो माने दै होनानै बिफांफोरखौ एसे थाजिम लाखिनानै एसेब्लाबो बिलाइ मोननाय बा सुबुंफोरखौ जोङो एंगेज खालामनानै बिदि सुबिदाया जोंनाव जागौमोन। दा बेवहाय जोङोथ' जेन'बा पार्टनार हिसाबैहाय बे 50 हेक्टर साहा आबादावहाय जोङो 12 जन जेन'बा व्यक्ति हिसाबै माबा दं आरो जोंनि फेमिलिफोर दङ आरो लोगोसे 80निबो बारा जे हिनजाव मानसिफोर आरो हौवा मावग्राफ्रा खम अबसे बाहाय 20सो बादि दङ। दा बे टटेल माने 100आनो जायो। दा बिथांमोनहा बे बिलाइ गैयैनि थाखाय जों बिथांमोनखौ माने रेगुलार मोनसे खामानिखौ जों होनो हायाखै। दा रेगुलार खामानि हायाबा दैलि वेजेस हिसाबै बिथांमोननो जों जेखिनि रां मोननांगौ बा बिथांमोनफ्रा जों होनांगौ जों बेखौ होनो हानाय जायाखै। बेनि थाखाय